सिनसेयाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों साइकेल बोराय। फावखौ खालामनाय नुनो मोनगोन मन्दिरा सुमिरान। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जायाखैनो। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानायनि उनाव लोगोनो बे मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैफिनगोन आङो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।